Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव आसा खालामो गासैबो मोजां दङ। दा फाइनाली आसाम पुलिसाव गोदान साख्रि ओंखारदों। बे पोस्टआ जाबाय हाबिलदार। दा बेयाव सोर एलिजिबल जायो नोंथांमोना भिडिअ नायदो। अल आसाम कैंडिडेट्स जायफ्रा एलिजिबल जायो अनलाइन खालामनो हासिगोन हौवाफोर हिनजावफोर। दा बेखायनो जों फैबाय अफिशियेल साइटआव नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम। बेफोरबादि साख्रिनि आपडेट मोनो Bodo Job Info YouTube चेनेलाव। दा नोंथांमोना एसे गेव फैबानो जाबाय लेटेस्ट आपडेट डेटआव नायनांगोन अफिशियेल नटिफिकेशन नोंथांमोना डाउनलड खालामनोबा। बिदिब्ला जों नायनोसै फैदो अफिशियेल नटिफिकेशन। दा नोंथांमोना जायफ्रा मोजां मोनदों भिडिअ नायनानै लाइक खालाम कमेन्ट्स खालामनो हागोन। बे जाबाय लोगोफोर अफिशियेल नटिफिकेशन। बे पोस्टआ गासै 36 दङ अल आसाम आरो बे पोस्टआ जाबाय हाबिलदार आन्डार डाइरेक्टरेट अफ सिभिल डिफेन्स एन्ड होम गार्डनि आन्डारावहाय ओंखारदों 36। दा स्केल फीआ जोबोर मोजां आसाम पुलिसनि कनस्टेबल समानैनो दङ। बिनिफ्राय नोंथांमोननि लिंकआ एक्टिभ जागोन। बेनो जाबाय नोंथांमोननि 2 जानुवारिनिफ्राय आरो लास्ट डेटआ 31 जानुवारिसिम नोंथांमोना अनलाइनखौ खालामनो हागोन। थाइसेबो नाङा एप्लिकेशन फिस। नोंथांमोना सिगांनि बायदि एप्लाइ खालामनो हागोन अनलाइन। बिनिफ्राय रानिं दङ एग्जाम दङ जों डिटेल्सखौ नायलांबाय थागोन। दा पोस्टआ बेबादि रोखोमनि 36 दङ अल आसाम। बिनिफ्राय एसटिपि होनोब्ला 7 दङ। बेनिफ्राय आनरिजार्भआव 18 दङ। गासैखौबो लानानै 36 दङ हिनजावफोर हौवाफोर। बेनिफ्राय आसामनि केन्डिडेट बेयाव गासैबो एप्लाइ खालामनो हागोन। बैसोआ 18निफ्राय 45 इयार्ससिम जोंनि एसटि हिसाबै। बेनिफ्राय नर्मेला 18निफ्राय 40 बाट एसटि हिसाबै 18निफ्राय 45 इयार्ससिम बेयाव इलिजिबल जागोन। दानिया फैबाय इम्पर्टेन्ट क्वालिफिकेसना HSLC पास खालामनांगोन। नोंथांमोना HSLC एबा HS बा डिग्रियानो जा बाट बेयाव 10 पासनिखौ नायगोन। बेजों लोगोसे मा डिप्ल'मा बिदों आदार क्वालिफिकेसन मोनसे बिदों बेनो जाबाय नोंथांमोननि NCC। मिनिमाम NCC B थानाय जाथारनांगोन। NCC A B C जायखिजाया मिनिमाम B थानाय जानांगौ अब्लासो हागोन। बेयाव जायफ्रानोखि HSLC पास एबा 10 पास बेनिफ्राय NCC गैया अब्ला बे पोस्टआव इलिजिबल जाला। नोंथांमोना सिम्पल 10 पासआ बे पोस्टआव हानाय नंला। मानोना बे पोस्टआ हाबिलदार गोदान मोनसे पोस्ट जेराव NCC बिथारदों NCC गैयाबा बे पोस्टआव इलिजिबल जानाय नङा। बेनिफ्राय हाइटखौ जों नायसै STP हिसाबै 160.02 हौवाफोरा। बेनिफ्राय हिनजावफोरा 152.40 सेन्टिमिटार आरो ST नोंथांमोननि चेस्टआ 80 सेन्टिमिटार नर्मेलाव एक्सपेन्ड खालामबा 85 जाहैनांगोन अब्लासो एक्सेप्ट जागोन। जायाब्ला जानाय नङा। आरो बेनिफ्राय नोंथांमोननि मेडिकेल टेस्ट थागोन रानिं थागोन एग्जाम थागोन। दा बे रानिंआ बेसेबां जागोन जों डिटेलखौ नायनोसै दानिया फैदो। दा लोगोफोर बे रानिं होनाय लोगो लोगो नोंथांमोना अनलि 100 मिटार्स रानिं जागोन। बेनिफ्राय जों बेखौ नायनायनि सिगां क्वालिफिकेसन नायग्रोयोब्ला सार्टिफिकेटआ 10 पासनि गासैखौबो नांगोन। बेनिफ्राय NCC खौ नांगोन। बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नांथारगोन अब्लासो नोंथांमोना बे पोस्टआव अनलाइन खालामनो हागोन। बेनिफ्राय नोंथांमोननि माखासे डिटेल्सआ जाबाय कास्ट सार्टिफिकेट बेनिफ्राय NCC नांथारगोन। बेनिफ्राय सेलेक्सन प्रसेसआ फार्स्टआव फिजिकेल थागोन जेरै आसाम पुलिसाव जायो बेबायदि फिजिकेल थागोन आरो बाव पास जाबा नोंथांमोना काट अफ थांनानै एग्जाम होनो मोनगोन। दा फिजिकेलाव बेसेबां खारनांगोन जों बेखौ नायनोसै फैदो। दा लोगोफोर फिजिकेलाव 40 मार्क्सनि जागोन। बेनो जाबाय नोंथांमोननि बे जाबाय नोंथांमोननि लं जाम्प बेनिफ्राय रानिं। दा रानिंआ अनलि 1600 मिटार्स खारनांगोन नोंथांमोना आरो हिनजावफ्रा 800 मिटार्स हौवाफ्रा 16 बेनिफ्राय हिनजावफोरा 800 मिटार्स। बेनिफ्राय लं जाम्पआव हौवाफोरा मिनिमाम 334 सेन्टिमिटार आरो हिनजावफ्रा मिनिमाम 244 सेन्टिमिटार खनथाम चान्सेस मोनगोन। बेनिफ्राय बेयाव मोजां खारनो हायोबा काट अफ थांगोन। बेनिफ्राय नोंथांमोना एग्जाम होनांगोन। दा एग्जामा 100 कुइसन बेनिफ्राय 50 मार्क्सनि जागोन एग्जामा। नेगेटिभ मार्किं गैया। बेनिफ्राय साबजेक्टखौ नोंथांमोना बेयाव नायना लादो बा स्क्रिनशट खालामना लादो। दा बर'जों एग्जाम लिरनो मोनगोन टेनसन गैया। बर' रावजों एग्जाम लिरनो मोनगोन। बेनिफ्राय मेक्सिमाम मार्क्सआ जाबाय NCC थायोब्ला नाम्बार 5 मोनगोन आरो नोंथांमोना दङब्ला बेनिफ्राय अरेलबो थागोन अरेलाव नाम्बार 5। गासैखौबो लानानै बिनि सिलेक्सन प्रसेसआ अभारअल 100नि जागोन। हिनजावफोर हौवाफोर गासैबो 100नि टटेल मार्क्स थागोन। बेनोमोन आसाम पुलिसनि गोदान पोस्ट हाबिलदारनि बे नटिफिकेसनखौ नोंथांमोना डाउनलड खालामना ला अब्ला साबसिन नोंथांमोना बुजिगोन।